राइडा एसे गोजानानो जासिगोन आरोना ओरैजा ट्रेनिं खागासिनो आरो दा जों वेलकाम टु गलपारा टाउन सालबारि गोजा नै Hey guys, it's me Bidin and welcome back to my YouTube channel Bidin Moto Vlog. I hope guys all are doing well. So लोगोफोर गिबियावनो Independence Day नि बयनिसिमबो आंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ गोसो गोथारै जासिहरनाय जाबाय. So लोगोफोर दायो जोङो Independence Day नि नामाव मोनसे राइड लादों आरोना ओरैनो शर्ट राइड. ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम अब्लानो मिथिगोन आरोना जों अबाव राइड खालामो. फ्लेग खागासिनो जों नै. नोंथाङा थांबा लादाया मेथाइ लाबोगोन. सोरजों आङो? Ha? ओइ गोजौखा गोजौखा थ'थ' थुदो माखो थ'थ' स' लोगोफोर दायो जों गवालपारा थांगोन आरोना गवालपारानि सुर्ज पाहाराव बाइक सयखान जोङो सानै गोजा माखासेफ्रा थांग्रोबाय जों दा साथाम दं उनाव साथामा सिगाङाव थांग्रोबाय आरोना बाइक गंथामा आगोल जालांग्रोबाय स' नायलांबाय थां नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ राइडा एसे गोजानानो जासिगोन आरोना लोगोफोर दिनै जोंना फुल गिद जाखासिगोन प्लेनिंआनो जोंना बेलेगावसोमोन आरोना मेघालयसोमोन ओमफ्राय मेघालया केन्सेल जानानै आरो रायन'आव लाबायमोन उदालगुरि ओमफ्राय बेयावबो केन्सेल जाबाय ओमफ्राय दा साडेनलि गवालपारायाव आरोना सुर्ज पाहाराव स' लोगोफोर दासान्दि बे गवालपारा बङाइगाव साइडथिं फैनाय जागासिनो भिडिअबो बानायनाय दंखायो आपल'डल'सो होथ'वाखै आङो बे 15 आगष्टनिखौ होखांनायनि उनाव होनोसै आरोना माखासे भिडिअफोरखौ हाजोखौ बरिया नुखायो दा स' लोगोफोर माखासे आगोलाव दंजोबो आरोना जों दा लास्ट जाना दङ एसे ब्रेक लादोंमोन जोङो कनस्ट्राक्सना दाबो जोबाखै लामानिया बेसेबांबा गोबाव जाबाय बेखौ मावनाया दाबो क्लियार जायाखै आरोना माला मोनहैबावनांगौलै दासो 41 किल'मिटार जादों लोगोफोर जा गवालपाराखै फैबा लामाखौ मोजां होननानै बिदि सालायलाबायनो आरोना लामाया जायगायावनो हाखर गोथौ दंसो आरो ससेनो मोजां ससेनो गाज्रि आरो MT-50 निउ मडेल ओमफ्राय NS 160 ओमफ्राय हन्डा डिअ ओमफ्राय 220 ओमफ्राय नै FZ 250 स' लोगोफोर दायो जोङो नरनारायण ब्रिज मोनफैबाय माबा बायलाबायनाय गोजा माथो दाबो रिपेयारिं खालामफिनाखै भिउखौथ' आरो मा होनबावनो नै ओरैबो बरिया ओमफ्राय ओरैबो बरिया हा लोगोफोर wow it's स' लोगोफोर दायो जों गवालपारा डिस्ट्रिक्टआव हाबबाय आरोना ओमफ्राय ब्रिजखौ बारबानो गवालपारा डिस्ट्रिक्ट जायो स' नायलांबाय थादो एबार लामायाव बरिया हाजो सेर भिउआबो नै बिनि सिगांनि भिडिअआवबो गवालपारानो जाबाय आरो नै दिनैनियाबो गवालपारानो जाबाय आरोना लोगोफोर ओरैजा ट्रेनिं खागासिनो आरो दा जोंनि बाइक ओरै गवालपारा साइडखै बिराद थान्दा जायो आरोना गुसुनो गवालपारायाव हाबबाय आरोना जों ओरैजा ओइखै गुवाहाटि डाइरेक्ट थाङो ओरै गवालपाराखै हाबफैबाय गवालपारा टाउनखै वेलकाम टु गवालपारा टाउन
सालबारि गोजा नै थान्दानो बरिया अयथासार साल बिफां दंखायो नै ओरैबो ओरैबो बिराद गोलावथार माथो दंफां बागाना बिराद गोलावथार होनदां लोगोफ्रा जोंना आन्दायनानै बेलेग साइडथिं थांदोंमोन ओमफ्राय दा फैगासिनो आरोना जों सानैल' दं माखासेफ्रा एखे थांजोबदोंमोन राइटखि ना लेफ्टखि इयाव जानो हाबनांगौ खोमा र' दखानाव सोंगोन र' बेनाव सोंहरलाय फिलफिलनाव सोंहरलाय बेनाव सोंहरलाय नै नायनो Surjo Pahar नुदोंना मिथिया न' बिदिनो हस्पिटालसो ini सिभिल हस्पिटाल माने राइट होनो जानाया राइटखै उनखैजा गारि दंना गैया न'लाय बबेयाव मोनहैयो मिथिला आरोना जोंबो मेप नाय फैदों एखमबा गुगोल मेपआ थगायोबो ना बे हाजोआवनो जागोन ना नैजों ना अबाव सिदा ना राइटजों इजों हा हा ओइ स्कुल नै ओरै स्कुल नङा खोमा गारिबा लां मोनगोन ना मोना जाबायना र' इनो खोमा दा फैला इनो जायगाया इलाय बेनो जागोनथ' हेलौ मोनफैबायमोनलै नै नोंसोरलाय बर' इलाय अबाव दोनखो जोंनिखि आगोलसो मोनफिनना दं साला माखासेफ्रा दायो जों मोनफैबाय आरोना नै बेयाव बाइकखौ पार्क खालामना दोनबाय बिसोर